हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दासो गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लादो, जाहाथे बिदिनो गोदान गोदान आपडेट्स फावखुंगुर फावखुंग्रिफोरनि लाइफस्टाइल भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोना जेन थाबैनो नुनो मोनो। लोगोसेनो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, गिबि आपडेटआव दङ मुंदांखा फावखुंग्रि माइदांस्रि बर' बिथांनि गोदानै फाव खालामनाय मिथिमोना मुंनि गोदान बर' मिउजिक भिडिअआ बिनिता बर' मुंनि इउटुब चेनेलाव अलरेडि आबुङै हगारजानानै दंखायो। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बिथांनि गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना बिनिता बर' इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि लोगोसेनो फावखुंग्रि बिथां उषा रानि ब्रह्म बिथांनि रोजाबनाय आरो गावनो प्रडिउस खालामनाय, लोगोसेनो कुलेन बसुमतारी बिथांनि लाइरिक्स आरो टिउन होनाय आरो अमर बर' बिथांनि मिउजिक होनाय मोनसे गोदान बर' मेथाइआ फैगासिनो दङ। ज्राम ज्राम बोहैदों हाजोनिफ्राय सुहाबनाय गुसु दैया, खोलो खोलो बारदों बोदोर बारा आसोरा बिरलाबहोना। बे मेथाइखौ मिउजिक भिडिअनि थाखाय सोरबाफोर लानोब्ला नैबे होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हासिगोन। लोगोफोर, दिनैनि मोननैसो बे गोदान आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।